फार्स्टआवनो दासान्दि जोङो मिथिनो मोननाय एसे हानि स्केम जादों होननानै मिथिनो मोनो। जाय हाखौ गोरिब मानसिफोरनि थाखाय, जायफोरा गोरिब मानसिया हा हु गैया बिथांमोननो थाखाय बै हाया सरकारनिफ्राय रिजार्भमोन, नाथाय बै हाखौ बेसेबांबा एकर बिराद गुवार गेदेर जायगा बेखौ गावनिनो हिन्जावनि नामाव मोनसे कम्पानि खुलिनो थाखाय बे हाखौ हिन्जावनि नामाव होजोबदो होननानै बे मोनसे स्केम जोङो खोनानो मोनगासिनो दोङो। आरो बिनि जि प्रुफ आंनाव जेबो माने गेदेर बिदि डकुमेन्टस गैया, नाथाय बेखौ आङो खोन्थादों नोंथांमोनखौ निउस चेनेलनिफ्राय। निउस चेनेल बा निउसाव जाबायदि लिरनाय दोङो बेफोरखौसो आङो नोंथांमोननो प्रुफ हिसाबै खोन्थिनो हागोन, जेराव गोबां रां साबसिडि हिसाबैबो बै गावनि हिन्जावनोनो रेनिकि भुया शर्मानो बिनि नामाव होदो होननानै मिथिनो मोनो बे पेपारनिफ्राय। बिनि उनाव लुइस बार्गार होननाय मोनसे स्केम जादोंमोन, जेराव बिराद माल्टि क्रर थाखानि केलेंकारि जादोंमोन। आरो जाय केलेंकारियाव बिथां हिमन्त बिश्व शर्मायाबो जबदान दोङो होननानै जोङो बे निउसनिफ्राय मिथिनो मोनो। नोंथांमोना नायनानै लाबा नोंथांमोना डिटेल्सै बे निउसाव जि वेबसाइट दोङो बै वेबसाइटआव थांबा नोंथांमोना डिटेल्सै मिथिनो मोनगोन। बेनि उनाव सारदा स्केमावबो बिथाङा जड़ित दंमोन होननानै जोङो मिथिनो मोनो। जाय सारदा स्केमखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ, जायनि थाखाय CBIआ बिनि तदन्त खालामदोंमोन, बिनाव रेडबो खालामदोंमोन। 1991आव बिथाङा लाइसेन्स गैयालासेनो गावनाव गंसे पिस्तल दोङो होननानै पानबाजार पुलिस स्टेसनाव बिहा केसबो जादोंमोन। टाडा केसावबो बिथाङा गोलैदोंमोन। आरो बहुद सुबुंफोरानो बुंदो जे बियो आल्फानि जुरियै गोबां पलिटिसियानफोरखौ बिथाङा बुथारदों होननानै, जेराव बै हिमन्त बिश्व शर्माया दोंफायोमोन होननानै बे निउसनिफ्राय मिथिनो मोनो। बिनि उनाव जाहैबाय पिपि किटनि स्केम, जेराव कर'नानि समाव जोङो मार्केटाव मोनसे बुस्थु पिपि किटखौ 660 राङावनो मोनोमोन, जायखौ बिथाङा 990 रां करि कन्ट्रेक्ट होयो गावनिनो हिन्जावनि रेनिकि भुया शर्मानि कम्पानियाव। आरो बेबो बिराद गेदेर स्केम जादों होननानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायबा गम मोनगोन। आरो बिथाङा पुरा प्रुफै बे भिडिअखौ नोंथांमोना नायग्रो, अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन। भारतीय जनता पार्टी के इस बड़े नेता ने अपनी पत्नी की कंपनी को और अपने बेटे की पार्टनर की कंपनियों को सरकारी खरीद के ठेके दिए हैं। वक्त सरकार एक और कंपनी और अन्य कंपनियों से 600 रुपए में पीपी किट खरीद रही थी, प्रति पीपी किट 600 रुपए में खरीदती थी। लेकिन भारतीय जनता पार्टी के नेता की पत्नी की कंपनी थी, स्वास्थ्य मंत्री और अब के मुख्यमंत्री जी की पत्नी की कंपनी थी, इसलिए जो पीपी किट सरकार को 600 रुपए में मिल रही थी, इसलिए पत्नी की कंपनी को ठेका दिया गया 990 रुपए प्रति किट के ठेका दिया गया। बिनि उनाव जाहैबाय मोनसे फ्लाइओभार स्केम, जाय स्केमाव बिथाङा जाय फ्लाइओभारखौ निजिनि आखाइजों अपेनिं खालामबोदोंमोन, बै फ्लाइओभारनिनो आरोबाव टेन्डार मोनसे बानायनानै गावनिनो रिलेसननि सोरनोबा बे टेन्डारखौ होयो होननानै बे निउसाव लिरनाय दङ। गतिके बेफोरबायदि जाथाय जोङो फोथायथावै, माने जाय सुबुङा इमान मोजां खामानि मावबाय दोङो, जाय सुबुङा गुबुनफोरखौ बुङो जे रां लायालासेनो गोरिब मानसिफोरनि खामानिफोरखौ मावनानै होयो, आरो बैफोरबायदि सुबुङा दि बेफोरबायदि खामानि मावगोन आं जेब्लाबो सानाखैमोन। नोंथांमोनाबो डिटेल्सै मिथिनोबा बे वेबसाइटआव थां, आरो बेफोरबायदि गोबां केस बेयाव लिरनाय दङ। आरो बे सासेल' नङा, एक्सुवेलि बहुत सुबुंनि केसफोरखौ बेयाव होनाय दङ, नाथाय आङो गुबुननिखौ बुंनो थाङा। जोंनि जि चिफ मिनिस्टार बिथांनि बाथ्राखौनो आङो आसरित मोनदों, जायखौ जों इमान मोजां मोनो, इमान बिथाङा मोजां खामानि मावबाय दोङो। आरो बिथाङा
बेफोरबायदि खामानिबो मावो होननानै आङो जेब्लाबो सानाखैमोन जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामनानै हो आरो लोगोसे बेफोरबायदिनो भिडिअ नायनो मोजां मोनोबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों